खुलुमबाय रायजोजों नोंथांमोन नोंथांमोननि न'खरावबो केन्सार बेराम टिउमार बेराम अन्थाइ बायदिसिना रोखोमनि सानाय सुनाय बेराम दं नामा सोरबा थाबायनो हायै बेमार दं नामा किडनिनि बेमार दं नामा जुदि दंब्लाथाय नोंथांमोना नन्दि आयुर्वेदिक स्ट'र बङाइगावआव थांनो हागोन आं माखासे कन्टेक्ट डिटेल्सखौ होदों आरो जों प्रुफ मोनाबा मालाबाबो बेबायदि भिडिअखौ होआ जेराव प्रुफ दं बेयावसो जोङो भिडिअखौ होयो नायबानो जाबाय माखासे प्रुफखौ खुलुमबाय आदा खुलुमबाय नोंनि पेसेन्टआ माबायदि दङमोन आगोलाव पेसेन्टआथ' सिगां बिराद बुनायबो दंमोन ओमफ्राय आरो मानसिनि सानाय बायदिसिना बेफोर गासैबो दंजोबोमोन आरो रिपर्टआव एसएलइ दङमोन ना एसिलिन औ दा माबायदि दं पेसेन्टआ पेसेन्टआथ' दा बुनाय सुनाय खमायनानै कमप्लिट खामानि मावनानै जाबाय आरो मोनसे खामानि मावनो हादों आरोखि आगोलनिफ्राय मथा मथि 60-70% थिगै दं ना बहुत मोजां फैबाय मोजाङाव फैबाय दे थेंक इउ बेखौ नांगौ खालि बायदि रोखोमनि बेराम नोंथांमोना प्रुफखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो बे गुबुन मोनसे प्रुफ बेहाय बिथांजोनाव टिउमार दंमोन बे टिउमारा बे खमायलांगासिनो दङ मेडिसिनखौ जानानै नोंथांमोननि न'खरावबो टिउमार दंब्ला बायदिसिना रोखोमनि बेमार दंबा कन्टेक्ट खालाम नैबे नाम्बाराव खुलुमबाय बाजै आं नों मुलि जानाया खयदिन जाबाय दिनै मुलि जानाया आङो दाथ' आदा मास जाखांबाय ओमफ्राय दा आदा मास जानानै आं नै दा दाख्लै गोदान हरनायखौ जागासिनो बाव ओमफ्राय नै दाखौ आं लांफैबावदों मुलिखौ ओमफ्राय जायै जायै दा मोजां मोनदों नोंना ब्रेस्ट टिउमार दङमोन ना औ 3 पइन्ट बेसेबां दङमोन 3.11 दं दङमोन दा बेसेबां पार्सेन्ट मथा मथि हामबाय थाव नोंनि आइडियाजों आंनि आइडियायाव दा आदायानो हामबाय आरो खमिदों आदायानो औ दा खयदिन जाबाय दिनै जानायाथ' सिगांनाथ' 15 दिनमोन नालाय ओमफ्राय दाथ' आं सानाखै दा सप्तासे बारबायदां जिखुनु मास मोनसे जायाखै आरोखि दा मास मोनसे जायाखै मास मोनसे जायैयावनो आङो बेबायदि माबाखौ मोनदों आरो मुलिखौ जानानै मोजां मोनदों बिदि आदायानो हामनाय आरो एसे दे बेखौ थेंक इउ नों भिडिअ बानायदों बेखौ मेरला मानसि नायगोन ना मेरला मानसि माने बे प्रब्लेमाव माबा दं जागासिनो दं दे थेंक इउ गोजान गोजाननि पेसेन्टफोर बिथांमोना फैयो गहपुरनिफ्राय लानानै आपार आसाम ओरै लयार आसाम बेंगल गासिबो जायगानिफ्राय बे पेसेन्टफोरा फैयो आरो नैबे आदाया जाबाय गहपुरनिफ्राय फैदों आरो बिथाङाबो गोजोननाय फोरमायदों नोंथांमोना खोनासंबानो बुजिगोन गहपुर आनन्दपुरनिफ्राय फैदों नैबे बङाइगावनि आदा नामा मोनथाय औ सुब्रत नन्दिनियाव फैदों दा जों बाजैनि थाखाय फैदों बे फार्स्ट बाराव माने मुलिखौ लांखांबाय मुलिया बेयाव दङ जुनानै दङ बै मुलिया माने बे दा खेब मास मोनथामनि आरो दा बाजैयाथ' माने बिदिनो मेजेम दङ मेजेम बिराद दं बेनाव देहायाव बिनिफ्राय सानाय सुनाय मिजौनाय आलौनाय थाबायनो हाया माने बिनिफ्राय बिराद थिक माने थाबायनो हाया बियो बिनि उनाव लखिमपुराव थांबाय डाक्टारनाव थांबाय साबेसे डाक्टार थादों माने बिनि अनजिमा गैया सासे डाक्टारनाव 80,000 70,000 90,000 बहुत थाखा गारबाय दिनैसिम प्रमान मोनाखैमोन बिनि उनाव नैबे आदानि इउटुब चेनेलाव नुनानै जोङो सानसेखालि फन हरनानै रायलायबाय आदाया जाबाय मा थिग दं नोंथांमोननि डाक्टारनि रिपर्टखौ लानानै फै आङो बेवहाय नोंथांनि मा मुलि होनांगौ मा बेमार आं सिनायनानै मुलिखौ हरगोन जाबाय बेबायदिनो माने फार्स्ट बार बड'लेण्डजों बे बड'लेण्ड गारि जोंनिफ्राय क'क्राझारनिफ्राय गहपुरसिम थांखायो बे आदाया हरबाय हरनानै बिनिफ्राय जों मोनहैबाय मुलिखौ मारै जाहोनांगौ ओंखाम जाखांना जानांगौ बबेखौ सिगां जानांगौ बबेखौ उन जानांगौ खिन्थाहरखाबाय फनजों जगाजग खालामनानै बाजैया जाबाय सप्तासे जानाय लोगो लोगो बे देहाखौ राफोद मोननायसै आरो सेकेन्ड बार थायै जानानै जेब्ला 15 दिन जाबाय बे लावथि लानासो थाबायोमोन थोथोरबाबो ओमफ्राय थखनखौ गारनाय जाबाय बिनिफ्राय मास मोनसे फुरा जाबाय थखनबो गैला जेबो गैला जानाय लोंनाय फुरा जाबाय उदैयाबो रानबाय बिनिफ्राय सानाय सुनायाबो बहुत खमायबाय माने गैलानो होनजायो दा किडनियाव एसे प्रब्लेम दं होनना आदाया बुंदों डाक्टार रिपर्टखौ नायनानै दा अलरेडि फुरा मोजाङानो जाबाय बिनिफ्राय गाव जानो हानाय खायद'खौ जायो मोनजायखौ जाया दामाने बिराद राफोद जाबाय जों बिराद गोजोनदों बिराद हुस्थ' मेडाम खुलुमबाय नमस्कार মই বিজনীৰ পৰা আহিছোঁ মোৰ শাহুমাৰ বুকৰ বিষ আৰু পিঠিৰ বিষ হৈ আছিল বহুত
হস্পিটেলত 8 দিন 9 দিনলৈকে এডমিট কৰিছিলোঁ, ভাল পোৱা নাছিল। তাৰপিছতে ছাৰৰ পৰা ঔষধ লৈ আমাৰ মা এদিনতে প্ৰমাণ পাই গৈছে আমি বিষটো নোহোৱা হৈছে। বৰ্তমান এতিয়া অলপ চলপ আছে, কিন্তু ঔষধটো আমি ৰেগুলাৰ দি আছোঁ। আচ্ছা नों एसे बर' रायलाय बर' दिन बर' खुलुमबाय, आं बिजनीनिफ्राय फैदों। आंनि बिखुनजोनि थाखाय बिखुनजोआ माने सानाय सुनाय जानानै दंमोन नालाय, बिखा सानाय बिखुं सानाय, ओमफ्राय हस्पिटालाव एडमिट खालामनानै दोनदोंमोनबाबो जोङो बांद्राय प्रमाण मोनैयाव नैबे सारनिफ्राय जोङो मिन्थिनानै मुलिखौ लांफैनानै जोङो सानसेजोंनो जाहोनानै प्रमाण मोनदों, दा जाहोगासिनो। ओमफ्राय कर्सखौ जों फोजोबजोबनोसै, मोजां मोनथारथों होननानै जोङो सारनिफ्रायनो दा रेगुलार जों मेडिसिनखौ लांफैगासिनो आरो। गुसुं गुसुं खिनायना खिनायदोंनाबो गेस्ट्रिक जाबाय। गेस्ट्रिकनि ओमफ्राय मुलिखौ जाहोनानै जोङो सानसेयावनो प्रमाण मोनदों। ओमफ्राय सानथामसोनि उनाव माने खिदों आरो खनब्रै खनबासो जादों आरो खिनाया, ओमफ्राय गोसोम गोसोम खिनाय मानाय। ओमफ्राय जोङो सारनाव गिनानै सोंहरफिनदों आरो बिदि जादों, मानि थाखाय जादों होननानै। ओमफ्राय सारा जेबो प्रब्लेम नङा, जा मेडिसिन हरदों बेखौ जोङो 3 जानांगौ, 4 जानो थिनहरनानै माने सारनिफ्राय जोङो माबाखौ सोंहरनानै जों मुलिखौ बिदिनो मेडिसिनखौ होगासिनो थाबाय। ओमफ्राय दा बर्थमान मोजाङैनो दंथ'यो आरो।